नोंथांनि नामफोरखौ एसे फोरमायनानै लादो। आंनि मुङा मिस, आंनि मुङा मिस, आंनि मुङा मिस। मिस ना? मिस्टार रिनिता बसुमतारी। बाबानि मुङा जाबाय प्रनिल बसुमतारी, मामानि मुङा सुमिना बसुमतारी। गामिनि सेथि सानावनो बे मिस्टेक खालामदों दै, हमना मोनहा थाबाय सेथि सानावनो। एसेबा खैदिन जादोंमोन? 10 दिन। 10 दिन। बे 10 दिनाव नोङो एटेन्ड जानो हादों ना हायाखै? हादों 10 दिनाव। ओमफ्राय सिएफआव देग्लाय गथ'फोरनि थाखाय नोंथाङा मा खामानि मावना होनो मोनखो देग्लाय? जोङो दै फुदुंदों, दै गुदुं खालामना होदों। बेनिफ्राय आरो जानाय मुवाफोर, केकफोर, दावदैफोर बेफोरखौ रानना होदों। माने गथ'फोरनो जि हाफ टाइमाव जि जानाय आदार लाबोयो, बेफोरखौ जोङो रेडि खालामना होदों गथ'फोरनो मोजाङै। जानोबो हागौ मालाबा समाव मिस्टेकफोर जानो हागौ, मोनसे मोननै सोरनोबाफोर होनो बावगारलांदोंबो जानो हागौ। बेखौ निमाहा बिनाय थाबाय भलन्टियार जानानै। आंथ' निमाहा बिनो फैगोन समाव नोङो मा मावनो मोनखो लामा बेयो बुंखाजोब्बाय आरो लोगोफोरनि लाफाजोबखाबाय। अके, बिनि उनाव गथ'फोर, नोंसोरनि नोजोराव गथ'फोर माने सोरबायदि गथ'फोरा जेनेबा माबायदि नोंसोरनि नोजोराव बिदि गोबां दुस्थुफोर खामानिफोर मावनाय नुनो मोनदों नामा? बिदि दुस्थुथ' गैया, नाथायबा हौवासा गथ'फोरा उन्दै समाव माने एसे थिफुदला जायो आरो जनो होबाबो जआ थाखायो। बियो बिदि जाखानांगौ, मानो होनबा हौवासाफोरा नङाबा बिदि जायाबा माने एसे माने मानसिया थिफुदला जायाबा उन्दै समाव देरनानै माने स्ट्रं जाया आरो हौवासा गथ'फोरा। स्ट्रं जाया। दा नोंसोरनि भलन्टियार स्टाफआव नोंसोर खैजोन दङ? जोङो सयजन। सयजन। आरो सयजनाबो एटेन्ड जानाय ना? गासिबो जाजोबदों। दा नैबे 10 दिन गथ'फोरनि बे सोलोंथायाव नोंथांमोना गासिबो बाहागो लाफैबाय नालाय, दा गुबुन सेंग्राफोरनि थाखाय बा नोंथांमोन सेंग्राफोरनि थाखाय जायफ्रा बाहागो मोनासै, जायफ्रा फैयासैबो, दा बिथांमोननि थाखाय नोङो मा मेसेज होनो नागिरो? बेफोराव बाहागो मोनोबानो फैनांगौ, खामानि मावनांगौ। गथ'फोरजों लोगोसे खामानि मावनायजों लोगोसे जोंबो गोबां सोलोंनो गोनां बेबायदि थायो, बेफोरखौ जोङो सोलोंनो मोनो। बेनिफ्राय नोंथांमोनखौथ' देग्लाय भलन्टियार्स हिसाबै बिबान होबाय। दा बेयाव नोंथांमोना बै सिबाव उन्दै उन्दै गथ'फोरनो फोरोंनाय मेथाइ बा गोसोखांथिफोरखौ नोंथांमोना गोसोआव मोनसे मोननै दोनो? गोसोआव लानो हास्लाबासै, माने खामानियाव बेस्थ' जानानै माने बिथिं सोलोंफायनो बा नायफायनो सम मोना जायोमोन। जियानो जा, दिनै बिथांमोना 10 दिन जिथु सिएफ गथ'फोरनि जाबाय आरो बिथांमोना दिनै गावसोरनि बिबान मोननाय बायदि दिनै बिथांमोना गथ'फोरखौ हेफाजाब खालामबाय। गथ'फोरनो जि नांगौ बा जानाय आदारफोरखौ दिनै बिथांमोना होनायाव हेफाजाब खालामबाय। जों बिथांमोनखौ जों धन्यबाद होदों आरो जों बिथांमोननि थाखाय दिनै गोबाङै जों आखाइ खबना होगोन। आं दायो बे सब्जेक्टआ खैथा दंबावो आं बेखौ मिथिला, साफायाव मोनसे गैयानो जानो हागौ। अब्लाबो नोंथांमोना राननानै जाहैबाय आरो। Thank you.